हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव दा नोंथांमोना गोबां एग्जाम होना थांबाय ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआव दा बेयाव मानो बिलाइ सोलिदों एबा सोलियाखै बेनि सायाव डिसकास खालामगोन नोंथांमोना गोबां भिडिअ नुबाय जानांगौ आं बे भिडिअखौ एसे लेट आपल'ड होबाय मानोना गोबां बाथ्रा थायो दा बेयाव मोनसे टुइट खालामनाय आपडेटखौ नोंथांमोननो लाबोग्रोदों जेरावनोखि सासे मानसिया टुइट खालामदों लोगोसे बयखौबो टेग खालामदों दा ग्रेड 3 ग्रेड 4 लानानै बिलाइ सोलिदों एबा सोलियाखै बेनि सायाव गोनो गोथो जागासिनो दङ आरो बियो रियेल ना फेक बेनि सायाव डिसकास खालामगोन एन्ड आपकामिं आपडेट जों नेगोन जे आसाम पुलिसा मा दायित्व लायो जों बेनि सायाव आपडेटखौ मोनगोन दा बे आपडेटखौ सोर होदों भिक्टर दास बिथाङा सासे सोरबा दा बेवहाय टुइट खालामदों आरो टेग खालामदों सिपिसिखौ खालामदों डिजिपि आसाम पुलिसखौ खालामदों लोगोसे सिएम सारखौबो बेयाव टेग खालामदों अके दायो बेयाव लिरनायखौ जों नायब्ला मोनदों रेसपेक्टेड सर ए हिउज लबी इज रानिं फर द बेकडोर एपइन्टमेन्ट अफ द रिसेन्टलि हेल्ड एडिआरइ एग्जाम्स where people are demanding money from 3 lakhs to 8 lakhs depending on the post आरो बेयाव एक्सएमएलफ्राबो हाबना दं होनना बुंदों बेयाव लिरनाय बायदिब्ला स' बिथाङा टेग खालामनायखौ नायोब्ला डिजिपिखौ खालामदों आसाम पुलिसनि जिपिसिखौबो खालामदों आरो लोगोसे चिफ मिनिस्टारखौबो खालामदों आसामनिखौहाय दा बे टेग खालामनायखौ नायोब्ला इजि नङा बेयाव माबा मोनसे मिनिं थागोन बाट बेयाव ओरैबायदि लिरदों जे बिनि थाखाय बिलाइ लादों एबा सोलिगासिनो होनना बुंदों 3निफ्राय 8सिम पस्ट लाइ पस्टआव दा बे बेसेबां सैथो एबा ट्रु थ' बिनि सायाव नेक्स्ट आपडेट फैगोन प्रेस मिट गेजेरजोंहाय आरो इनभेस्टिगेसन जागोन रिक्वेस्ट खालामदों आसाम पुलिसा बेयाव इनभेस्टिगेसन खालामगोन आरो थाबैनो दायनिगिरिखौहाय जेलाव लांनायनि चान्सआव थागोन बा लांनाय जागोन जायफ्रा बेयाव हाबनानै दं बा गोसारनानै दं अके जायफ्रा बेयाव इनभल्भ दङ स' बिथांमोनखौहाय गासैखौबो हमनाय जागोन जिपि सिं बिथाङा बेयाव रिप्लाइबो खालामदों प्लिज गिभ स्पेसिफिक्स होननानै आरो बेयाव गावखौहाय इनबक्स खालामनो होदों डिटेल्सखौहाय हरनो होदों जे बेयाव सोर सोर लिंक दङ दा बेखायनो भिक्टर दासआबो बेयाव येस सार होनना बुंदों नै स' नोंथांमोननाय रेसपन्स होनायनि थाखाय साबायखर बावदों दा जायखिजाया फैबाय थानाय समावहाय मा आपडेट फैयो दायो जों बुंनो हाया बाट जेब्लानिसिम आपडेट फैया अब्लासिम जेबो जाया आरो जेब्ला आपडेट फैगोन नोंथांमोना मोनखागोन निउसनि गेजेरजोंबो आरो बिथांमोना आसाम पुलिसनिफ्रायबो प्रेस मिट होनो हागौ बा सिएम साराबो प्रेस मिट होनो हागौ दा जायखिजाया जों रिक्वेस्ट खालामदों गभर्नमेन्टखौहाय बिनि सायाव एक्सन लायो आरो थाबैनो दायनिगिरिखौहाय जेलाव हरो दा जायखिजाया 11 सेप्टेम्बराव एग्जाम दङ ड्राइभार पस्टनि स' नोंथांमोना मोजाङै हैबानो जाबाय एग्जामखौहाय बेनिफ्राय सोरबाफोर जुदि बे आपडेटखौ नायनोब्ला भिक्टर दासनि एकाउन्टाव थांनानै टुइटार एकाउन्टाव थांनानै नायनो हागोन दासिमबो दङ आरो गोबां बिथाङा सिगांनिफ्रायनो आपडेट होबाय थादों बेफोरबायदि माखासे बाथ्रानि सायाव स' नोंथांमोना भिजिट खालामनो हागोन दा बेनिसिमोन दिनैनि आपडेट एग्जामनि बागै आरो लोगोसे स' नोंथांमोना एग्जामखौ मोजाङै नेक्स्ट एग्जामखौ